सिगांग्रो आङो मोनसे सल' नोंथांमोननो खोन्थानि बयबो मोनथिखानाय सल'। सासे लावखार, बे लावखारा सानसेखालि गामियाव मोसा फैबाय होननानै बयखौबो होस्रिख्राव खारनानै ओंखारबोबाय। गामियाव मोसा फैबाय, गामियाव मोसा फैबाय। गामिनि मानसिफ्रा सिखार, रुवा, थिर, बोरला लानानै बयबो मोसाखौ गावनो थाखाय, होसोनो थाखाय ओंखारबोबाय। नाथाय मा? लावखारा थगायदों, मोसाया फैयाखै। गामिनि मानसिफ्रा ओंखारनानै नुबाय मोसाया बोरो? मोसा गैया। लावखारा थगायनानै गामिनि मानसिफोरखौ सुथिया बानायबाय। आरो बिनि गोबाव उनाव सानसेखालि आरोबाव बे लावखारानो हाग्रानिफ्राय खारबोयो होस्रिख्राव बुंबाय। मा बुंबाय? मोसाया आंखौ अरबाय रायजोफोर। बे होस्रिख्राव खारबोनायखाय रायजोफोरा ओंखारबाय सिखा रुवा लानानै मोसाखौ होसोनो थाखाय ओंखारबोबाय। ओंखारनानै नायफैबाय मोसायानो गैया। आरो लावखारा सुथिया बानायबाय। गामिनि मानसिफोरखौ सुथिया बानायबाय। बेबायदिनो जायै थामथि बारनि थाखाय सानसेबाव खनसेखालि जेब्ला लावखारा हाग्रायाव मोसौ गुमनो थाङो, अब्ला सचमुच बियो मोसाखौ लोगो मोनबाय। मोसाखौ लोगो मोननायखाय बियो खारबाय। मोसाखौ गिनानै खारबाय। मोसाया बिखौ होसोबाय नुनानै बेखौ बै बारखालि मोसाया बिखौ होसोयै मोनबाय। गामि मोनफैनाय लोगो लोगो मोसाया बिखौ मोनबाय आरो बिखौ बाग्रायनानै अरबाय। अब्ला लावखारा बुंबाय, रायजोफोर आंखौ मोसा अरबाय। मोसाया अरमारबाय। रायजोफोरा बहा फोथायबावनो? मानो होनना बुङोब्ला बे सुथिया मानसि। बेखौ रायजोफोरा रावबो फोथायला। थामथि बारनि थाखाय रायजोफोरा रावबो सासेबो ओंखाराखिसै। बै मानसिखौ मोसाया अरै अरग्लि बेखौ अरथारबाय लोगोफोर। रायजोफोरा रावबो सासेबो ओंखाराखै। बेबायदि जाबाय। नोंथाङा बे सल'नि गेजेरजों मा सोलोंनो थाखाय हायो? मा मोनथिनो थाखाय हायो? आङो पार्सनेलि सोरखौबा बुंदों, नाथाय मुं लानानै बुंनांगौनि गोनांथि गैया। ओरैनो बुंनायानो बे सल'आनो काफि आरोखि बै मानसिनि थाखाय। नोंथाङा मोनथिनानै ला, दिनै नोङो सोरखौबा बेबायदि खालामदों मादों होननानै बुंगासिनो दं। आरो मोनसे बाथ्राखौ खोनासं, भुत आरो सुद काहीं भी मिल जाता है भाई साहब, काहीं भी मिल जाता है। बेनिखायनो मावागारा मावदों बुंनानै सानसे नोङो सचमुच बे खामानिखौ मावोब्ला रायजोफ्रा नायनानै थानाय नङा। रायजोफ्रालाय नुगासिनो दं नोंखौ। जाम्बासियान होननानै नोंखौ नुगासिनो दं। सानसे नोङो गोग्लैयोब्ला रावबो नोंनि थाखाय सापर्ट जानाय नङा। मिथिबाय? रावबो नोंनि थाखाय सापर्ट जानाय नङा। आङो डाइरेक्ट थांखिनानै बुंदों, नाथाय नाम लानांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा जाम्बाखा, ओरैबायदि जाम्बाखा, बयबो नोंथांखौ मोनथिखाबाय। बयबो मोनथिजोबखागौ नोंखौ। सचमुच नोंथाङा हाखराव गोग्लैथारगोन। आरो नोंखौ बासायनो थाखाय रावबो ओंखारनाय नङा। बे सल'आ नोंथांखौ बेबायदि फोरोङो। नोंथाङा सोलों। दिनै थियारि जा। नङाब्ला हाखराव गोग्लैनायनि सिगां नोंथाङा थियारि जानांगोन। आरो नोंथाङा हाखराव गोग्लैखानाय मानसि, जाखानाय मानसि। नोंथांखौ बयबो मोनथिखागौ बे केरेक्टारनि मानसि होननानै। बे केरेक्टारनि मानसि होननानै नोंथांखौ मोनथिखागौ। सानसे नोंथाङा बारग'नाय नङा। आरो बेदर जाग्रा सैमाया बेदर गोथां नागिरखायो। मा होनदोंमोन? बेदर गोथां जाग्रा सैमाया बेदर गोथां नागिरखायो। बेबायदिनो
खैफोदाव गोग्लैगोन नोङो खैफोदाव गोग्लैगोन आरो गोग्लैथारगोन गोग्लैखानाय मानसि रावबो सानसे बासायनाय नङा रावबो नोंनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुंनाय नङा नोंखौ बुगोन मानसिफ्रा नायगासिनो दंखायो माब्ला हमनो हागोन ना रायजोफ्राथ' बेखौ चान्स लाखागोन माब्ला हमनो थाखाय हायो नोंथाङा सोलोंनानै लाखा दिनै नोङो जाम्बाखा ओरैबायदि बुरबखा ओरैबायदि आरोखि सानसे नोंथाङा सानब्लाबो हनाय नङा आरोखि मिथिबाय थेंक इउ स' माच